रेकगनाइज बा एप्रुवेल BTR बो नङा बे जाहैबाय मेमोरेन्डाम मोनसे बे जाहैबाय मा होनना बुंनो थाङोबा बे मोनसे रिजोल्युसन लिरनाय बे रोखोम आरो बेनिखायनो बिदियाव सोरखौ प्रेसार होनो बिलाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराहाय बुंदों जे बे BTR एकर्डनि सायावहाय माखासे बिसफोरखौ सोनानै होदों होननानै बेबायदि बाथ्राखौहाय बुंदों जोंहा दिपेन बर' साराहाय बे एकर्डखौथ' गोबां गिदिर गिदिर इन्टेलेक्सुवेल मानसिफोरानो मोजां नङा गाज्रि थिग नङा हारिनि थाखाय मोजां एकर्ड नङा बियो मोनसे एग्रिमेन्टसो मोनसे मेमोरेन्डाम बायदि बायदि XYZ बायदिसिना बुङो नाथायब्ला दिनै रायजो राजाफोराबो बुंनो हमदों जायनि कारनाव दिनै इमप्लिमेन्टेसन खोब खालामनो हायैनि जाहोनावहाय दिनै रायजो राजाफोराबो दिनै बुंनो हमदों जे बे एकर्डआ हसायैनो मोजां नंमारगौना नंमारा जायनि जाहोनाव दिनै बर' रायजो राजाफोराबो बुंनो हमदों नङा होमबा मानो होनना बुङोब्ला दिनै मोनसे एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दाबि खालामनांगौ दिल्लीयाव थांनांगौ दिनै मुभमेन्ट खालामनो थाखाय सरकारखौ सिगिनो गोनां नङा होमबा गोबां XYZ दिनै नै मोनसे इमप्लिमेन्टेसन खालामनो दिनै दाबि खालामनायनि मुभमेन्ट खालामफिननायनि थांखि लानो गोनां जानायाव दिनै रायजो राजाफोरनि गोसोआवबो गोबां सोंलु नङा होमबा रायजोफोर हसायैनो बे एकर्डआलाय माबायदिथि एकर्ड मार्क मोजां नंमारा नामा बे एकर्डआलाय हसायैनो थगायजानाय एकर्ड मार्कसो नामा बिलाय गोबां सोंलु नङा होमबा रायजोफोर दिनै जोंहा रन्जन दैमारिनि सायाव दिपेन बर' साराहाय बाथ्रा बुंदों बेखौबो जोङो सानो ओरैनो खुगाजोंल' बुंनानै जाया खिन्थु प्रेक्टिकेलि जुदि जेब्लासिम रन्जन दैमारिया हसायैनो मोगथाङाव हसायैनो जुदि उदां अख्राव फैनो हामारोबाथ' बहुद रायजो राजाफोरनि गोसोआव गोजोननाय मोनसे फैगोन आरो मोनसे फोथायनाय फैगोन दिनै सबसे सिगां BTR एकर्डनि दफायाव जिहेतु बख'नो गोनां माखासे जेलाव थानाय सुबुंफोर जुदि बेखौ BTR सरकारा जुदि गोख्रैनो जुदि बेखौ इनिसियेटिभ लानानै जुदि मावोब्ला सोर रायजो राजाफोरा गाहाम मोना बयबो रायजो राजाफोरा गाहाम मोनगोन दिनै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बै न'खरफोरनि दिनै मेगनाव मोदै गोसोआव दुखु दाहा थानाय बेफोरखौ जुदि बोस्रांनानै होनो हायोबा सोर रायजो राजाफोरा गाहाम मोना गासिबो मोनगोन दिनै बे एकर्डखौ सोर हामा होननानै बुंगोन जुदि बे बायदि इमप्लिमेन्टेसनफोर जि बे दफाफोरखौ जुदि इनिसियेटिभ लानानै जुदि मावलांजोबोबोला मोजाङै मावलाङोबोला रायजो राजाफोरनो मावनानै देखायोबा सोर रायजो राजाफोरालाय बुंगोन बे एकर्डआ हामा होननानै रावबो बुंनाय नङा होमबा रायजोफोर दिनै खुगाजोंल' रन्जन दैमारिया गसिगोन गाबोन रन्जन दैमारिया गसिगोन जेलाव थानाय केदारफोरा गाबोन गसिगोन होननानै बुंबाय थानानै खुगाजोंल' बुंनानै जुदि गवाबा दिनै 3 बोसोर जालांबाय BTR एकर्डआहाय दिनैसिम गवाखै अभियासलि बुंखागोन सोरबा अपोजिसननि पार्टियानो जा सोरबा रायजो राजायानो जा आंबो बुंगोन कारन जोंहा प्रमद बर' सारा देखा देखि बुंबाय बे एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा रन्जन दैमारि साराबो गबाय होननानै देखा देखि गोथां थगायबाय ओरैबायदि गोथां थगायबाय जोङो आसा खालामो जोंहा दिपेन बर' साराहाय प्रमद बर' सार बायदि जाया प्रमद बर' सार बायदि थगायसुला जानाय नङा होननानै जों आसा खालामो जों फोथायो दिपेन बर' सारनि सायाव जोंहा एबसु दायो सोरबा सासे लिडारखौ बुंनाय लोगो लोगोनो एबसुआ बदनाम जायो दुलाराय एबसुआ नाथायब्ला गोबां समाव जोङो आं हले बुंखायो आं एबसुखौ आं गाज्रि होननानै बुङा एबसुआ जोंनि थाखाय मोजां गोथार एबसुआ बर' हारिनि थाखाय मोनसे सिनस्रि जोङो फोथायो जोङो सानो नाथायब्ला दिनै माखासे दैदेनगिरिफोरासो दिनै रायजो राजाफोरखौ थगायनानै गावनि लाबा लाबनि थाखाय गावनि गादिनि थाखाय गावहा गोजौआव गावनि इयुन संसारखौ मोजां खालामलांनो थाखाय दिनै बेफोरबायदि रायजो राजाफोरखौ थगायनानै दिनै गोदोर लेभेलाव गोजौ लेभेलाव थांदों बेनिखायनो जोङो आसा खालामो जोंहा दिपेन बर' सारा जिबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों एक्स एनडिबिफोरखौ गहोनायनि जेलाव थानाय रन्जन दैमारि सारखौहाय बख'नायनि जि इनिसियेटिभ लाना खामानि मावबाय थादों जों आसा खालामो जोंहा दिपेन बर' साराहाय प्रमद बर' सार बायदि थगायसुला जाया फेरेंगामोन बायदि गबिन्दमोन बायदि जों थगायसुला जाया जों बेखौनो दिपेन बर'नि सायाव दिपेन्ड खालामो बेनिफ्राय दिपेन बर' सारा मा बुंलांखो नोंथांमोना नायलांदो रायजोफोर एनडिएफबिनि जि केसनि मेटार दङ केस उइथड्रलनि बेलायाव बिथांमोना नन हाइनियासनि 263 खौ अलरेडि उइथड्र खालामबाय माखासेया भेरिफिकेसन प्रसेसआव दङ हाइनियास केस जि दङमोन बिनिनो 2117 बेखिनि केसखौ फाइन्डिंस मोनदों बिनि भेरिफिकेसन केस टु केस आरो 200 केसखौ उइथड्रल खालामनायनि थाखाय बेखौ माने रिकमेन्ड खालामदों होननानै दिनै फोरमायदों जि हाइनियास केस दंमोन आरो बे जथेस्थ क्रिटिकेल थेवबो बिथांमोना बे प्रसेसखौ खालामबाय होननानै जोंनि रोखा फोरमायबाय आरो बिनि उनाव जोङो खावलायदों जे जेलाव थानाय
NIA आरो CBI कर्टआव थानाय जायफोर NDBआ दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोनखौ गोख्रैनो दिहुननांगौ आरो जों बुंदों जे जुडिशियेल लिगेल मेटाराव जिखिनि क्रिटिकेल बा कमप्लेक्सिटी दङ बे आलदा बाथ्रा खिन्थु जों लुबैदों जे लांदां अख्राङाव बिसोर फैनांगौ बेखायनो बिथांमोनखौ बेलाव लाबोनांगौ आरो बेलाव लाबोनांगौनि थाखाय सुप्रिम कर्टआव थानाय जि केस रन्जन दैमारि आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि आरो NIA निया कर्टआव थानाय सेन्ट्रेल जेलाव थानाय जिखिनि जोंनि केडार्स बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेलनि थाखाय NOC प्रभाइड खालामनांगौ होननानै जोंनि दाबि दैखांदों आरो बे मेटारखौ लानानै बिथांमोना गावसोरनि लेभेलाव डिसकास खालामगोन होननानै जोंनो फोरमायबाय दा बेखायनो जों सानो जे एक्स ग्रेसिया होनायनि बेलायावबो माखासे दिनै आप टु डेट डाटा बिथांमोना होदों 539 नि बे लेभेलाव दिनै मोनहैबाय जों सानदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि जि प्रक्रिया बे मोनसे लेभेलाव मोनसे ट्रेकआव बे सिस्टेमेटिकलि सोलिगासिनो दङ आरो इमप्लिमेन्टेशना टाइम बाउन्ड जानांगौ मोनसेबो एकर्डनि इमप्लिमेन्टेशन पार्टआ गोलैनानै थायाखै प्रसेसआव दङ खिन्थु टाइम लाइना डिले जादों जों खनफ्रोमबो बेखौनो बुंदों आरो डिले जानायनि थाखाय रायजो राजानि गेजेराव एकर्ड सिगनेटरिफोरनि गेजेराव माने मोनसे गोनो गोथो बेबायदि सावरायनाया गेजेर गेजेर माने नेगेटिभिज्म डिस्ट्राक्टिभ माखासे माने बाथ्राफोरखौ प्रसार खालामनाय प्रपागान्डा खालामनाय माखासे लेभेलनि मानसिफ्रा दिनै बेखौ माने एकर्डनि सायाव बिस सोबाय थानायखौ जों नुदों दा बेखायनो एकर्ड सिगनेटरि आरो रायजो राजानो जों क्लियारिफिकेसन होबाय थादों आरो बयबो जोङो कनफार्म जे एकर्डआ टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेशन जानांगोन आरो टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेशन जायाबा बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक जोङो पन्था लानो बाध्य जागोन बे बाथ्राखौबो जों गभर्नमेन्टनो फोरमायदों दा बेखायनो जों सानो जे भारत सरकार आसाम सरकार आरो BTR काउन्सिल गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जिखिनि मावनांगौ खुनु कारनाव जाहाथे लेहेम खालामा डिले खालामा गुबुन खामानिखौ मावनायनि अनगायैबो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि पार्टखौ उइथ माने फुल माने स्पिरिटआव मावनांगौ बेखौ दिनै फिन खेबसेबाव जों खावलायबाय दाबि दैखाङो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ लानानै जों सिरियास आरो बिनि थाखाय फैबाय थानाय 2024नि गेजेराव एकर्डनि इमप्लिमेन्टेशननि पार्टखौ फोजोबनांगौनि थाखाय सरकारा जि कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ मावफुंनांगौ बेनो जोंनि क्लियार काट